हामबाय आंनि मुङा सुजा दैमारि आं डिमाकुसि बोरि गामिनिफ्राय बुंदों। सप्ता मोनथामनि सिगां आङो बेरामाव गोग्लैदोंमोन। आं जोबोद दुरबलमोन। आंहा बिदिनो हार्ट दुरबलारि जाबाय थायो आरो हार्ट दुरबल जाबाय थादोंमोन। आं सिन्ता दंमोन, दुखुआव दंमोन। आं स्कुलावबो थांनो हागोन ना हाला होनना जोबोद सिन्ता दंमोन। आं गारिबो सालायनो हायाखैसै। बेनिफ्राय आरो सप्ता मोननैनि उनाव आरो आंनिनो फिसाला लुखां बर' बिहाबो हां गोलाव गोलाव लानाय जादों। खर' गिदिंबाय थानाय खिथादों। बिनिफ्राय आङो आमाइ बिपेन नार्जारि बिखौहाय आं फेसबुकाव लोगो मोनबाय। बिनि जुगुदि आङो मबाइलनि जुगुदि आङो बिखौ आर'ज रिकुवेस्ट खालामबाय आरो बियो अनलाइनावनो बियो आर'ज खालामनानै हरबाय थाबाय। बिनिफ्रायनो आङो दुरबल मोननायबो गैला, स्कुलावबो थांलाय फैलाय खालामनो हाबाय आरो फिसालानियाबो खर' गिदिंनायाबो गैथ'ला। हां गोलाव लानायखौबो खिथागाबाय आरो नुगाबाय। आं आमाइ बिपेनखौ आं जोबोद साबायखर होयो। बियो जोंनि लागै गाबनानै होबाय आरो आं लोगोसे इसोरखौ जोबोद जोबोद साबायखर होयो। बे जोंनि बिनायखौ खोनासंबाय। इयुनाव जाहाथे इसोरा जोंजों लोगोआव थाफ्लाबाय थाथों आरो जोंनो बोर सारस्रिबाय थाथों आरो जोङो गासै जेंनाजों नांनो हाथों। जोबोद साबायखर जाबाय आमाइ बिपेन आरो जोंखौ आर'जआव लोगोआव लाबाय था। बिसिनिसै धन्यबाद।